हेलो गाइस, नमस्कार, खुलुमहरबाय। आज फिर से गोदान वीडियो लाना लेके आया है। गोदान वीडियो लाना फैलायबाय आङो। लया हिलु नतुन वीडियो। Oh, you're so funny. बाय नायदो लोगोफ्रा, दिनै जों गामिनि माइ गायनाय एकदमबारे दिनै नांगोल जांख्रा गामिनि। आं बेखौ देखायनो नागिरदों। जों गामियाव मानसिफ्रानो रायजोफ्रानो हालौवो, ट्रेक्टरजों हालौवो आरोना, मोसौजोंनो हालौवो। ओमफ्राय रायजोफ्राथ' बिराद बुरजाखा, 150 जनसो जागोन। बेखौ नुगोन रायजोफोरा, लोगोफ्रा नुगोन आरोना। आं बेखौ देखायलांसै। लोगोफोरा भिडिअखौ जोबोरसो नायदो, होमबाना नुजोबगोन जों गामिनिया बेसे बुरजा गायो, माबायदि गायदों नांगोल जांख्रायाव। आं देखायलांसै नै। ओमफ्राय दायो बिनि सिगां दा हालौवनायखौ देखायग्रोसै, जों गामिनि हालौवनायफोरखौ। माखासेया थांबावगासिनो नै, दाबो एसेल'बावसो आं बेखौ देखायनोगोन। जोंनि हालौवगासिनो दं आं नै, बैथिंजाय गायगासिनो दङ। ओमफ्राय आं दा हालौवनायखौ देखायग्रोसै आरोना, ओमफ्राय गायनायखौ आं दा देखायगोन। नायदो नै जोंना एकदमबारे मोसौजोंनो फोमोननानै गायथारो आरो माने। रायजोनि नालाय मानसि बुरजा मोनखायो, रायजोआव बुरजा मोसौ दंखायो नालाय गायो आरो। ट्रेक्टरजों होलाया माने, रायजोनिसो नालाय, ओंखायनो माने एसेबां फैसा खरस खालामनो होननानै रायजोआनो ज' लोगो नांनानै हालौवनानै गायो आरो। नायनो लोगोफोरनि। ओमफ्राय नै ओरैजाय नै बेखौ हालौवनाय, बेखौ नाय आं देखायनि। नै ओरैबो हालौदों थिंजायबो। ओमफ्राय नै हालौगासिनो दायो, नैबेथ' मोनबाय। ओमफ्राय नै नायदो नै एकदमबारे बिराद इन्टारेस्ट जायो आरो, ज'नि मावनाय दांनाय नालाय रायजोनि। ज'नि मावनाय दांनाया इन्टारेस्ट जायो नायनो लोगोफोर। आङो दुब्लियाव हाबनानै आंबो बेयाव एसे खोथिया रानदोंमोन नालाय, रायजोनिनो गामिनि। एकदमबारे बिराद इन्टारेस्ट जायो आरो, बाया। ओमफ्राय बिनि उनावहाय आं नोंसोरनो लोगोफोरनो गायनायखौ खिथानोसै। ओरैबायदि बुरजा आरोना, बिराद इन्टारेस्ट जागोन नायनोबो। ज' नाय देखायनोसै। नैबेखौ हालौवनायखौ आं सिगां देखायग्रोदोंमोन नालाय। ओमफ्राय एबार जों गामिनि नांगोल जांख्रा गायनायखौ आं देखायनोसै आरो दा। जेनेबा लोगोफोर, आं दा गायनायखौ देखायनोसैलाय। बे खाथियावनो गायदों, आं बेखौ देखायना होनोसै। लोगोफोरा भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय नालाय। ओमफ्राय दायो आं गायनायसिम सफैबाय नै, गायनायखौ देखायना होनोसै लोगोफोरनो। भिडिअखौ नायदो, गायनाया बिराद इन्टारेस्ट जागोन माने, नांगोल जांख्रा ना जों गामिनि। बिराद बरिया आरो, बिराद इन्टारेस्ट जायो माने, एदावलायनो जंखायलायनाय। नायदो लोगोफ्रा भिडिअखौ, ओमफ्राय जोबजासिम नायदो, ओमफ्राय लाइक खालामना होदो। नै बेयाव गायदों, ओमफ्राय बैथिंजायबो साइड मोनसे दङ, बिराद बुरजा मानसि। नै गायगासिनो दं नै। मोसानो नागिरदों आबैया नै, मोसानो देखायनांगौमोन। ओरैजाय बिराद बुरजा आरोना, खन्द' खन्द'। ओरैजाय गोलाव गायदों नालाय, ओरै देखायलांनानै ओरै बैथिंबो दङ, बैथिंबो दङ, ओरैजाय आं देखायलांजोबनि माने, फारसेनिफ्राय फारि फारि, ओरैनिफ्राय बिथिंजायनिफ्राय ओरै देखायलांजोबगोन आं नै। ओरैजाय बेयावबो एसे गायखांबाय आरो। आं फैनाया एसे लेट जादों माने, आङो बेलेग खामानियाव बेस्थ' दंमोन नालाय, ओमफ्राय दसे लेट जानानै बैथिं नै बेयाव बोरै गायनानै थाबायगासिनो नै। ओमफ्राय नै ओरैजाय ओरैबो नै, ओरैनोथ' 150 जनसो न'खर दंमोन। ओमफ्राय सोरबा बायदिया फैयाना, एसे खम जानाय, 110-120 जागोन आरो। नायनो नांगोल जांख्राया जोंना बिराद इन्टारेस्ट। ओइथिं माखासे थांबावबायसो नै। नायनो इयावबो खन्द' मोननै मोनथाम गायदों माने, गोजान गोजान जायोना, बुरजा मानसि नालाय। ओरैजाय बेनिफ्राय एदावदों। ओरैजाय नै आं फारसेनिफ्राय देखायलांजोबनाय। ओरै गायनानै बै लामासिम बेनो बेयावबो ज' दङ, आं दानि देखायबोखादों सिगाङाव। बेनिफ्राय ओरै फैबाय, बेखौ गायजोब्बाय। ओमफ्राय नै बेयाव गायदों,
बेयाव नायदो नै ओरैजाय नायदो नै नैबे खोथिया रानग्राया सासेल'सै माखासे थांजोब्बाय बेनो ओइ लामाथिं थांजोब्बाय नै ओरैथिं गायखांनानै लामाथिं गाखोलांजोब्बाय नै ओरैजाय ओरैजाय लामाथिं थांजोब्बाय नै ओरैजाय होमबा दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालामदो थेंक इउ सो माच लोगोफोर बाय बाय